दिनै चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय थुक्राझारनि Bbca बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनाव माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा मोनसे सावरायमेल जथुमा लादों। बर' हारिनि गोजोन आरो खौसेथिखौ लानानै बर'नि दैदेनगिरिफ्रा दिनै थुक्राझारनि Bbca बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनाव मोनसे सावरायमेल जथुमा लानाय जादों। बे सावरायमेल जथुमायावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमसिएलए अमर बसुमतारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा फैनानै बाहागो लाफैदों। बर' हारिनि गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै बे सावराय जथुमा लानाया थारैनो बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे बाख्नायजाथाव बाथ्रा। बिथांमोना बर' हारिनि जौगानायखौ साननानै बर' हारिखौ माबोरैहाय जौगाखांहोगोन आरो माबोरैहाय बर'नि गेजेराव खौसेथि लाबोगोन बेफोरनि सायावनो गुवारै सावरायलायनाया जादों। बिथांमोना बर' हारिनि गोजोन आरो खौसेथिखौ लानानै साननाया थारैनो मोनसे बाख्नायजाथाव बाथ्रा। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, Bbca एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।